Halo logoफोर बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आं दा माने सेरजाखौ दाख्लै जाखिनि केमरेल दानदोंमोन आं बेखौ दा गासिबो दानजोब्बाय। ओमफ्राय दिनै आं गोदान मडेल माबा आखिदों आरोना दिनैनिफ्राय गोदान मडेल आखिनो माने दाननो सेस्था खालामदों आङो। दा आं पेन्टिं खालामनानै नायदों आरोना माबायदि जागोन। दा नै आं बिदि खालामनायबाय माने नैबो सानदों आं माने दावराय मासे होनो सानदों आरोना। ओमफ्राय दा आं बेखौ नायनायनि माबायदि नुयो। दा फुल जायाखै आं दा आखिनायखौ एसे देखायलांनो नागिरदों नोंथांमोनाबो नायफादो दसे। माबायदि जायो सिगां आखिनायखौ हेलो लोगोफोर दा नै मडेला बिदि जागोन आरोना बे एकदम निउ मडेल। ओमफ्राय नैबो दावराय थागोन आरोना खर'आव नै। दा आंनि पेन्टिंआ साक्सेस जाबाय। आं बेखौ पेन्टिं खालामनानै नायबाय आरोना दा माने मोजाङानो नुयो आरोना। आंबो फसायबाय आरोना बे मडेलखौ। दा आं बे मडेलखौनो दानसिगोन। दा बिदिखौनो मडेलखौनो आं एसे बुरजा बावनो सानदों। जेनेबा गंब्रै गंबासो आरोना बुरजाद्रायबो नङा। बे दाननायावथ' बहुद खस्थ' जागोन माने मडेल थायोबा खस्थ' जायो बेफोरबायदि थायोबा। अब्लाबो नाजानोसै बेसेबां हायो। दा बेखिनियानो आरोना आंनि मडेला। आं दा नै आखिनानै दा आंनिया कमप्लिट जाबाय आरोना। आं माने आखिनानै नायबायबो माने बुस्थुखौ आंबो फसायबाय माने मोजां नुबाय आरोना। दा नोंथांमोनाबो नायनो हागोन नै। दा नै बेयाव दावराय थागोन आरोना नै आं दावरायखौ आखिबाय माने। ओमफ्राय दा नै सेरजानि मडेला बिदि जाबाय माने दस्रा मडेल बानायनो हायो बेखौ। दस्रा मडेल बानायनो हायो बेखौ। ओमफ्राय दा आं माने बे मडेलाव बानायदों आरोना। माने आंनाव नै बिदि फुराना मडेल थाखाबाय नालाय। जुदि बे मडेलखौ दानोबाबो नों नैबे दावरायखौ होनो हागोन आरोना ओरै। दा आं बेखौ नेक्स्टआव दानसिगोन। ओमफ्राय दा नै बेखौ आं बानायग्रोबाय आरोना। दा बेखौ आं दाननायसै बेसेबां खस्थ' लायो। खस्थ'आथ' खस्थ' जाखागोन मानो होनबा मडेल थायोबा बिदि दाउ थायोबा खस्थ' जायो एसे दाननायाव। आस्टेबो दाननांगौ जायो बिदि आरोना। ओमफ्राय नै बेफोरो माने बारा खस्थ' जाया आरोना बेफोरो माने स्पिड दानलाबायनो हायो बेखौ। दा आच्चा आंना बे मोनसे मडेला साक्सेस जाबाय आरोना। दा जखा ओंखारबाय आं गोसोबायदि एबार हासिगोन आरोना। निउ मडेल गंनै आखिबाय आं नै दा कमप्लिट जाबाय आरोना। माने खर' दावराय दङ। दा नै नायनो हागोन मडेला माबायदि। जायखिजाया फुल दानना नायनायसै माबायदि जायो। नै दावराया मोजां जादोंना। सेरजाफोरखौ दाननो रोंनानैल' जाया जाहैबायना आरो आखिनोबो रोंनांगौ जायो दाननो गोसोबा। सिगां आखिग्रोनांगौ जायो नै। ओमफ्राय नै माखासेया बे माने सिगांनि मडेल आरोना। जुदि सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, अल नटिफिकेसन खालामनानै ला माने जाहाथे आं गोदान आपडेट होबा नोंसिनाव लोगो लोगो थाङो। बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरोना इउटुब चेनेलखौ। आरो आं फेसबुकआवबो होगोन। फेसबुकआवबो नोंसोरो फल' खालामना लाबानो जाबाय जाय इन्टारेस्टेड दङ। माने नोंसिनाव नटिफिकेसना डाइरेक्ट थांनायनि थाखाय। दा आंनिया बेखिनियानो। बाय बाय।